थांनाय समफोराव आसामनि गुबुन गुबुन उदखारि आफादफ्रा सरखार आरो पुलिसनि सिगाङाव हाथियार गथायनानै गुबै दाहाराव फैफिनदों। बेबादि समावनो आसामाव खेबसेयैनो गोबां उदखारिफ्रा सरखारनि सिगाङाव हाथियार गथायबावनो साखाफारा जाबावदों। पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला फैगौ 12 डिसेम्बराव गासै 1,000 ब्रु उदखारिफ्रा हाथियार गथायगोन। आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव ब्रु उदखारिनि गोबां सोद्रोमा पुलिसनि सिगाङाव हाथियार गथायगोना रायजोआव गोजोननि लामाखौ इसारा होदों। हाइलाकान्दिनि उफ्रा एसपि बिदुत दासआ बुंदों, इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन अफ बराक भेलि आरो ब्रु उदखारिफ्रा मिजोरामजों नांजाबनाय सिमायाव हाथियारखौ गथायगोन। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव मिरु सरकार, मिजोराम सरकार आरो त्रिपुरा सरकारा ब्रु फरामजों गोरोबथा जादोंमोन। पुलिसनि सुलुङा बुंदों, बिसोर मोननै उदखारि आफादा हाइलाकान्दि जिल्लानि आसाम मिजोराम सिमायाव थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो बायदिसिना जाथायफोरखौ खालामबोदोंमोन। जर'खायै बिजेपिनि दैदेनगिरि प्रातुल देबखौ बुथारनाय जाथायाव बे उदखारियानो लोब्बा दं होननानै पुलिसआ फोरमायदों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।